खुलुमबाय स्टुडिय'आव आं राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों राजखान्थियारि बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बे समाव हाग्रामा महिलारिखौ थांखिना बाथ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिया सिगांनि सानाव बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंदोंमोन जे लाइमोनफोरनि थाखाय गोबां आसनि आरो गोबां खामानि मावनो थाखाय बे समाव थियारि खालामदों आरो फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला थामहिनबा पावाराव फैयोब्ला बे समाव लाइमोनफोरनि थाखाय बा फरायसाफोरनि थाखाय कोचिं सेन्टार बानायगोन होननानै बाथ्रा बुंदों। गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव थांनो नांनाय नङा लाइमोनफोरा बे समाव जायगायावनो कोचिं सेन्टार बानायनो थाखाय प्लेनिं खालामनाय बाथ्राखौ लानानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों हाग्रामा महिलारिखौ। हाग्रामा महिलारिया कोचिं सेन्टार बानायग्रा सुबुं नङा, बिथाङा दैजिं फेस्टिभेल खालामग्रासो सुबुं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारिये कोचिं सेन्टार बनवा मानो নহয়, हाग्रामा महिलारिये दैजिं फेस्टिभेल बनवा मानो। बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों जे हाग्रामा महिलारिया सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे फरायसाफोरनि थाखाय मोजां कोचिं सेन्टार बानायगोन। जुदि आं 2025आव पावाराव फैयोब्ला बेफोरखौ आं बानायगोन होननानै रादाय होदोंमोन, खोथा होदोंमोन खौरांगिरिनि सिगाङाव आरो बे बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा। दा बे समाव हाग्रामा महिलारिया कोचिं सेन्टार बानायग्रा सासे दैदेनगिरि नङा, सुबुं नङा, बिथाङा सासे दैजिं फेस्टिभेल खालामग्रासो सुबुं होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलानि रावफोरा भिलु गैया। बिथाङा मेल मिटिंफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव बिथाङा कमेडिनि बाथ्रा बुङो। बिथांनि राव बुंनायाव गोबां सुबुंफोरानो मिनिनोसो थाङो, मिनियोसो आरो बेखायनो बिनि बाथ्राफोरा फंफ्रोमबो बाथ्राफोरा भिलु गैया होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारिये যোৱা 17 বছৰত যিমান কথা কৈছে মানুহে হাঁহিছে, তেখেতৰ কি কথাৰ কি ভেলু আছে? আজি কিবা এটা কালি কিবা এটা কয়, কোনো ভেলু নাই কথা। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया जाखिनि लाइमोनफोरनि थाखाय बिथाङा प्लेनिं खालामदों, बे प्लेनिं खालामनाया जाफुङा आरो गुबुन फारसेजों बिथाङा जे लाइमोनफोरनि थाखाय कोचिं सेन्टार बानायनो नागिरदों, बे कोचिं सेन्टार बानाया बिथाङा दैजिं फेस्टिभेल खालामग्रासो सुबुं होननानै गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो बिथाङा बेनि आयदानि सायाव आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। इटु कोनोबा हाग्रामा महिलारिक शिकाय दिसे जे इटुको বুলি। हाग्रामा महिलारिये कोचिं सेन्टार बनवा मानो নহয়, हाग्रामा महिलारिये दैजिं फेस्टिभेल बनवा मानो। হি কোচিং সেন্টার বনালে 17 বছৰটো কম সময় আছিল নেকি? আমি যদি 3 বছৰত 2 বছৰৰ পৰাই যদি আমি এতিয়া বৰদফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম যিটো সুপাৰ 50 আৰম্ভ কৰিছোঁ, আমাৰ ল'ৰা ছোৱালী ইতিমধ্যে মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙত এডমিশ্যন পাই গৈছে। 17 বছৰত কোচিং সেন্টাৰটো বাদ দিয়ক, একোই নকৰিলে, VCDCখিনিও ভালকৈ নচলালে। আৰু এটা কথা কৈছে চাওক, UPPL 3 থাকিব না 4 থাকিব না 5 থাকিব, এইটো বিটিআৰ ৰাইজেহে ক'ব। ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ চাৰ্টিফিকেট নালাগে, বুজিছেনে? হাগ্ৰামা মহিলাৰ চাৰ্টিফিকেট UPPL অহা নাই আৰু অনাগত দিনতো হাগ্ৰামা মহিলাৰ চাৰ্টিফিকেট লৈ পেলাই UPPL কাম নকৰে। আমি বিটিআৰ অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠী বিভিন্ন ৰাইজৰ তেখেতসকলৰ মৰম স্নেহ সন্মান বিশ্বাস লৈ পেলাই আমি কাম কৰি আছোঁ। UPPL দল হিচাপে যিমান বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজক আমি শ্ৰদ্ধা কৰিব পাৰোঁ, মৰম দিব পাৰোঁ, ৰাইজৰ কাম কৰিব পাৰোঁ, সেইটোহে প্ৰকাশ কৰিছোঁ। হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে যোৱা 17 বছৰত যিমান কথা কৈছে মানুহে হাঁহিছে, তেখেতৰ কি কথাৰ কি ভেলু আছে? আজি কিবা এটা কালি কিবা এটা কয়, কোনো ভেলু নাই কথাৰ। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा।
क'क्राझार सहरनि साखाथिनि कोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि कोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।